गिबिसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आङो बे समाव हाजासे हामबाय होनग्रोबाय। बेजों लोगोसे जायफ्रा दायो गावसोरनि बेसेन गोसा समखौ गारनानै आंनि जे बे भिडिअखौ नायगासिनो दङ, नायगिरि साफ्रोमखौबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै दिनैनि बे मोनसे गोदान कमेन्ट भिडिअआवहाय नायगिरि साफ्रोमखौबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आङो वेलकाम खालामनानै लाग्रोनाय जाबाय। अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरोबाव नोंथांमोननिसिम सासे मानसिनि कमेन्टखौ लानानै नोंथांमोनजों शेयार खालामनो थाखाय दिनैनि बे भिडिअखौ आङो लानानै फैबावलायबाय। बेनिखायनो आसा खालामदों नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो नायखांनायनि उनाव ख्रिस्टियान जिबनाव इसोर जिसु ख्रिस्टनियाव थांनानै थानायाव माबा मोनसे लाब आरो मुलाम्फा मोनदेरबावगोन होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो आङो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै बेखौनो मिजिंथिहरबावबाय। अब्ला बे समाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बिथाङा सोर आरो आंनो मा कमेन्ट हरदों नोंथांमोननो आं बे समाव सिनायथि होनि आरो फरायनानै खोनासंहोनि। अब्ला बे समाव आङो सिनायथि होनि, बिथांनि नामानो जाहैबाय भुमि ब्लग्स। अब्ला बे समाव स्पेसियेलि बिथां भुमि ब्लग्सखौ आं हाजासे आंनि गोसोनिफ्राय थेंक इउ आङो जासिहरदों। बिथाङा आंनियाव गावनि कमेन्टनि सायाव भिडिअ लाबोनो थाखाय खनसे नङा खननै आंनो कमेन्ट खालामदोंमोन, नाथाय इनायनो सरि मानिनां भुमि ब्लग्स, मानोना नोंनि कमेन्टनि सायाव भिडिअ लाबोनाया गोबाव जाबाय आरो आंबो मोजां रोखोम सम सुजुग सुबिदा मोनैयावहाय नोंथांनि जे कमेन्ट बेनि सायाव आङो थाबैनो भिडिअ लाबोनो हायाखै। बेनिखायनो नोंथाङा जुदि आंनि बे भिडिअखौ नायसनदोंब्ला अननानै आंखौ खेमा होगोन आरो जोबजासे भिडिअखौ नोंथाङाबो नायलांफागोन होननानै मिजिंथिहरबावबाय। तो बे समाव ख्रिस्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो जेसेबांनाखि आंनि साबस्क्राइबार्सफोर दङ, बे समाव नोंथांमोननो आङो फरायनानै खोनासंहोनोसै बिथां भुमि ब्लगआ आंनो मा कमेन्ट हरदों खोनासंबानो जाबाय। बिथाङा लिरहरदों, सार, सासे ख्रिस्टियान जाना सैथोखौ सिखोमाना नंखाय फोलानानै मालायखौ दाय होनाय, बेनि थाखाय मोनसे भिडिअ लाबो अननानै। तो खोनाबायना अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बिथां भुमि ब्लग्सआ आंनो मा कमेन्ट हरदों। बिथाङा बेबायदि बुंहरदों जे सासे ख्रिस्टियान जाना ओमफ्राय सैथोखौ सिखोमाना, सैथोखौ दोनखोमानानै नंखाय फोलानानै ओमफ्राय बिनि सायाव मालायखौ दाय होनाय, बेनि सायावहाय अननानै भिडिअ लाबो होननानै बिथां भुमि ब्लगआ आंनो बे कमेन्टखौ हरदों। जानो हागौ बिथां भुमि ब्लगआ बे सासे ख्रिस्टियान जानानै सैथोखौ दोनखोमाग्रा ख्रिस्टियान, ओमफ्राय नंखाय फोलाग्रा ख्रिस्टियान, ओमफ्राय गुबुनखौ दाय हमग्रा दाय होग्रा ख्रिस्टियान, जानो हागौ बिथाङा बे गावनि लाइफआव बेखौ नुनो मोनदों बा लोगो मोनदों बा मोनदांदों जानो हागौ। तो बेनिखायनो आंनो बे कमेन्टखौ हरदों होननानै आं गोसोजों आं बेबायदि सानदों आरोखि। तो अब्ला बे समाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, दिनैनि बे बुहुमाव नंगौबो ना जोंनि गोबांथार जोंनि ख्रिस्टियान बिदा फंबायफोरनि गेजेराव बा जोंनि ख्रिस्टियान समाजनि गेजेरावहाय जों दिनै सैथोखौबो दिनै जोङो दोनखोमायो। बेबायदि दिनै मानसिफोरबो दिनै दंखायो, बे नंखागौ। आरो दिनै बेल' नङा, गुबुनखौ दाय हमग्रा ना ओमफ्राय थगायग्रा फोलाग्रा बेबायदिनो गोबां दिनै जोंनि ख्रिस्टियानफोरनि गेजेराव बियो दिनै दङ, गैया नङा दङ आरोखि। नाथाय बेफोरबायदि ना सैथोखौ दोनखोमाग्रा, नंखाय फोलाग्रा, गुबुनखौ दाय हमग्रा बा दाय होग्रा बा गुबुनखौ बिसार खालामग्राखौ जोंनि गोथार बाइबेलाव बा इसोर जिसु ख्रिस्टआ बेफोरखौ दिनै हामजाया आरोखि, मोजां मोना। बियो आंनि बाथ्रा नङा, बेयो गोथार बाइबेलनि बाथ्रा। बे गोथार बाइबेलनि बाथ्राखौ लानानैनो नोंथांमोनजों आं बे भिडिअखौ लाबोबाय थायो आरो नोंथांमोनजों आं शेयार खालामबाय थायो। तो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, अब्ला जों ख्रिस्टियानफ्रा मा जानो नांगौ? जोङो दिनै सैथोखौबो दिनै जोङो दोनखोमानो हाया। दैट मिन्स सैथोखौ सैथो जों खालामथारनो नांगौ, मावथारनो नांगौ, बुंथारनो नांगौ। बाइबेला दिनै जोंनो बेखौसो फोरोंदों। आरो नंखायथ' फोलानायखौ हामजाखाया सिरा, नंखाय बुंनाय, सैथो मिसा खोथा बुंनाय, फोलानायखौ इसोर जिसु ख्रिस्टआ बा गोथार बाइबेलाव माब्लाबाबो हामजानाय मोजां मोननाय गैया। दैट मिन्स इसोरा बेखौ सुखु खाथारखाया। आरो गुबुनखौ दाय होनाय, गुबुनखौबो दाय हमनो होआखै बाइबेला, एलाव खालामाखै जोंखौहाय। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, मानोना आरो ओरैबायदिसो बुंबावदों, नोंसोरो
गुबुनखौ बिसार दाखालाम जेन नोंबो बिसार खालाम जायै बायदि अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला मा बाइबेलनि बाथ्राखौ जों गोसोखाङोब्लाथ' इनायनो ना इनायनो बेबायदि बाइबेलनि थोननाय बायदि लिरनाय बायदि आयेनाव जुदि फैयोब्ला इसोर प्रभु जिशु ख्रिस्टनि फोरोंनाय बायदि जों जुदि थाबायोब्ला दिनैनि बे बुहुमाव जोंनि न'खराव जोंनि समाजाव जोंनि एरियायाव बा जोंनि गामियाव जोंनि मण्डलियाव इनायनो सुख शान्ति आरो मोजां दिनै जागौ मिथिबायना बेबायदि आरोखि अब्ला बे समाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बिथां बुमि ब्लगनि जे कमेन्ट बेनि सायाव गोथार बाइबेलनिफ्राय मोननैसो बाइबेल सिरि आं दिनै लानानै फैदों बेनि सायाव नोंथांमोनजों फरायनानै आं खोनासंहोनोसै तो बेखौ मोननो हागोन रमनि 1 बालाबनि 8 सिरि आं फरायनि जिसुनि मुङै मा बुंदों गावसोरनि इनाय मावनायजों जायफ्रा नंगौखौ मिथिनायनिफ्राय मानसिफोरखौ होथियो खोनाबायना गावसोरनि इनाय मावनायजों जायफ्रा नंगौखौ मिथिनायनिफ्राय मानसिफोरखौ होथियो होननानै बुंदों बिसोरनि पाप आरो इनाय मावनायनि जुनै इसोरा गावनि रागखौ सोरगोनिफ्राय नुजाहोबाय होननानै बुंदों अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर खोनाबायना इसोरा गावनि रागखौ सोरगोनिफ्राय नुजाहोबाय होननानै बुंदों आरोखि मा सोरनि सायावहाय जायफ्रा नंगौखौ मिथिनायनिफ्राय मानसिफोरखौ होथियो सैथोखौ मिथिनायनिफ्राय जायफ्रा मानसिखौ बा सैथोखौ दामोनथिथों होननानै होथियो बा दोनखोमायो सैथो बुङा सैथो मावा बेबायदि मानसिफोरखौ इसोरा माब्लाबाबो हामजाया दैट मिन्स बेबायदि मानसिफोरनि सायाव इसोर जिशु ख्रिस्टआ राग दङ दुखु मोननाय दङ अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला मा जों दिनै ख्रिस्टियान जानानै जिशु ख्रिस्टखौ खुलुमनानै ना जों दिनै बेफोरबायदि सैथोखौ होथेग्रा बा सैथोखौ मिथिनायनिफ्राय मानसिफोरखौ होथेग्रा दोनखोमाग्रा ना सिखोमाग्रा सैथोखौ सिखोमाग्रा बेफोरबायदि जों मानसि जाबावगोन नामा जों जाना नांलिया आरो जाथारनोबो नाङा अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेफोरनि सायाव इसोरनि बोराबनाय थायो अब्ला बे समाव जोबनायाव मोनसे बाइबेल सिरि नोंथांमोननो आरोबाव फरायनानै खोनासंहोबावनि तो बेखौ मोननो हागोन बोसोन बिजाब 2 बालाबनि 16 सिरि बेयाव बेबायदि लिरदों बे 7 बिसयफोरखौ फोरबोआ सैनो हायानो 7 बिसय मीन्स 7टा पॉइंट्स बाथ्राफोर बिसयावहाय मा दुगा दुनायखौबो इसोरा सैनो हायानो ओमफ्राय सोलैनाय दैट मीन्स नंखाय खोथा बुंनाय फोलानाय माब्लाबाबो इसोरा हामजाया दाय गैयै मानसिफोरखौ नासयनाय इसोरा बेखौ माब्लाबाबो हामजाया हामै खायदा खालामनायफोर हामै खायदा जे खायदाया उदायथारा मोजां नङा बेबायदि खायदा खालामनायफोरखौबो इसोरा हामजाया इनाय मावनाय खोनाबायना इनाय मावनायखौबो इसोरा हामजाया नंखाय साखि गसंनाय आरो मा नंखाय साखि गसंनाय नंखाय बुंनाय बेखौबो इसोरा माब्लाबाबो हामजाया ओमफ्राय गोसो फुदुंनानै गावनि लोगोफोरखौ सैहोनाय गोसो फुदुंनानै बेबायदि मानसिफोर थायो आरोखि ना ओरैबायदि एकदम बारा बुंनानै उत्साह होनानै माबा मोनसे बाथ्रा बुंनानै राग जोंहोनानै ओमफ्राय बे मानसिया गावनि लोगोआ मा जानोसै बुंफ्लांनोसै सोरखौबा मावफ्लांसै माबा मोनसे खामानि ओमफ्राय मावखांनायनि उनाव बिनि खोथाखौ लानानै मावबाय नालाय ओमफ्राय बियो दुखु मोननो गोनां जानोसै सौथुनो गोनां जानोसै तो बेबायदि मानसि गावनि लोगोखौ गोसो फुदुंनानै गावनि लोगोफोरखौ सैहोग्रा बेबायदि मानसिफोरखौबो मा बे इसोर जिशु ख्रिस्टआ माब्लाबाबो हामजाया अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला बे समाव जों बेखौ मोनदांनानै लानि मिथिनानै लानि अब्ला जोंनि ख्रिस्टियानफोरनि बाइबेलाव माबायदि मोजां बाथ्राफोर दिनै बुंदों फोरबो जिशु ख्रिस्टआ बा इसोर जिशु ख्रिस्टआ बे बुहुमाव थांनानै थानायावहाय बा जेब्ला बे बुहुमाव दङमोन मा रोखोम फोरोंलांदों खिन्थालांदों सुबुं हारिखौ अब्ला मा अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेबायदि मोजां बाथ्राखौ जों मिथिसेयावबो बेबायदि मोजां लामाजों थाबायनांगौनि थाखाय जोंखौ बोसोन होनानै गालांनायावबो मा जोङो दिनै गाज्रि लामायाव ना नंखाय खोथा बुंग्रा सैथोखौ मिथिनायनिफ्राय होथेग्रा ओमफ्राय फोलाग्रा दाय हमग्रा बेफोरबायदि गाज्रि खामानियाव जोङो थाबायबावगोन नामा बेफोरबायदि गाज्रि आखल आखुखौ जों मा
लाबावगोन नामा बा बेफोरबायदिजों जोङो सोलिबावगोन नामा? अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ, आंबो प्रभु जिशु ख्रिस्टनि मुङै आंनि बे भिडिअनि गेजेरजों आरो बे गोथार बाइबेलनि रावफोरनि गेजेरजों आंबो बेखौनो जायफ्रा नायगासिनो दङ बिथांमोननिसिम बेखौनो रिक्वेस्ट खालामगोन। जोंनि सोरबा आंनि भिउवार्सफ्रा बेफोरबादियावहाय ना गोलैसोनानै दङब्ला माबा मोनसे दुर्बलतानि गेजेरजों फै जों बेनिफ्राय सिखारनि, बेनिफ्राय गोजानाव थानि आरो गोथार बाइबेलाव मा बुंदों मोजां लामाजों नंगौ सैथो लामाजों ना जोङो थांनानै थानि आरो हान्थिलांनि। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर थ' हामबायसै, आसा खालामबाय जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायबाय गाहाम थारैनो बुजिबाय, मिथिनो हाबाय बिथां भुमि ब्लग्सनि कमेन्टनि गेजेरजों आरो गोथार बाइबेलनि सिरिफोरनि गेजेरजों बुजिनो हाबाय होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो आङो बेखौनो फोरबो जिशु ख्रिस्टनि मुङै मिजिंथिहरदों। आरो दिनैनिफ्राय ना इसोरनि हास्थायनाय बायदि गोथार बाइबेलाव लिरनाय बायदि नंगौ सैथो लामाजों ख्रिस्टियान जिबनाव जिउ खांगोन, जिउ खुंगोन, नखर संसार रायजो जानायावहाय इसोर जिशु ख्रिस्टखौ खुलुमनायाव, मण्डलियाव थांनानै थानायाव, खौसेथिनि बेलायावबो गासैयावबो बेखौ मावफुंगोन होननानै साफ्रोमनिसिमबो मिजिंथिहरनानै दिनैनि बे गुसुं भिडिअखौ बेयावनो दोनबाय। हामबायसै, इसोरा नायगिरि साफ्रोमखौ बोर होथों। गोजोन्थों, खुलुमहरबाय।